दानि लकडाउननि समाव जोङो दिनै थाखो जिनि सानखान्थि आयदानि खोन्दो 3नि जेनाखि सोंथि 3.2 बेनि माखासे सानखान्थिखौ जों दिनै सानफुंगोन आरो बे सानखान्थिखौ सानफुंनायनि थाखाय जोङो मैयाहाय सिगांनि क्लासाव जोङो मोननै सोलायस्लु गोनां जरा समानथायनि जे रादायफोर बे रादायखौ जों मैया रायलायखांबाय जे मोननै समानथायनि जेनाखि सोलायस्लुनिफ्राय जों सानफुंनानै मोननाय जेनाखि दोंनै सावगारि बे सावगारिया माबे माबे रादायाव गावजों गाव थि मोनसे बिन्दोआव दानस'लायो बेनि सोमोन्दै जों रायलायखांबाय अर्थात A1/A2 is not equal to B1/B2 बे रादायजों दानस'लायो जों बेखौ मोनबाय। थिग बेबायदिनो जोङो मोननै समानथायनि सानफुंनायनिफ्राय जोङो दोंनैबो सावगारिया जाबसिनलायो बे रादायखौबो जों मोनबाय जायखौ जों रायलायखांबाय। बे रादाया बेनोमोन जे A1/A2 नि माना जेसेबां जायो B1/B2 नि मानाबो बेसेबां जायो आरो B1/B2 नि माना जेसेबां जायो C1/C2 नि मानाबो एसेबां जायो। मोनथामबो रुजुथायनि माना जेब्ला एखे समान जायो अब्ला जोङो जाबसिनलायनाय कनसाइडेन्ट सावगारि जों मोनो। बेबायदिनो जोङो मोनसे रादाय मोनबावो जे मोननै जरा समानथायनिफ्राय सानफुंनानै मोननाय जेनाखि सावगारि बे सावगारिया लिक जायो। मा रादायाव लिक जायो जों मिथिसिगौ जे A1/A2 नि माना जेसेबां जायो B1/B2 नि मानाबो बेसेबांनो समान जायो नाथाय C1/C2 नि माना बे मोननै A1/A2 आरो B1/B2 नि मानजों समान जाया। बे रादायाव जोङो मोननै समानथायनिफ्राय सानफुंनानै जोङो दोंनैबो सावगारिखौ गावजों गाव लिक जानाय बे रादायखौ जों मोनबाय बेखौ जों रायलायखांबाय। बेखौ लानानैनो जों माखासे जोंनि सोंथियाव थाखो जिनि जे सानखान्थि बिजाब बे सोंथियाव जोङो माखासे सानखान्थिखौ साननानै आनजाद नायनि। बेनिखायनो सिगांग्रो अनजालु फरायसाफोर नोंसोरखौ आङो गाव गावनि टेबोलाव थानानै सानखान्थि बिजाबखौ सोंथिखौबो लानानै साखाफारा जानो थाखाय आङो खावलायबाय आरो जोङो सानफुंनायनि सिगां आं आंनि गोरबो बिथिंनिफ्राय नोंसिनिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ हरग्रोबाय। अनजालु फरायसाफोर नायदो दे सोंथि 3.2 नि गिबिथार सोंनाय 1 रमान 1 बेयाव सोंनाया दं थाखो जिनि 10 फरायसाया मोनसे सानखान्थिनि कुइजआव बाहागो लादोंमोन। 10 फरायसाया थाखो जिनि बेनि मादाव हिनजावसाफोरनि अनजिमाया हौवासाफोरनि अनजिमानिफ्राय 7 बांसिन। जुदि 7 बांसिन अब्ला कुइजआव बाहागो लानाय हौवासा आरो हिनजावसाफोरनि अनजिमाखौ जोङो दिहुननांगौ। बेसेबां साबोसे हौवासा आरो साबोसे हिनजावसाया माने बे कुइजआव बाहागो लादोंमोन। दा आंनो जायगा नांगौलाय आङो दा फिननायखौ एसे बेयावनो जोङो खान्दायै होनो हागोन। बै सावगारिखौ बोनायावसो जों माखासेखौ खावलायफिननांगोन। जों बे बेलायाव जोङो हमनानै लानांसिगोन साबोसे हिनजावसा साबोसे हौवासा हमनानै लाबाय। जों बाहागो लानाय कुइजआव बाहागो लानाय हौवासानि अनजिमा मा होनना लाखो जोङो सा x होननानै हमनानै लाबाय। हौवासाफ्रा 10 जननि मादावनो जों सा x होननानै हमना लाबाय आरो कुइजआव बाहागो लानाय हिनजावसानि अनजिमाखौ जों सा
y होननानै लाबाय बिदिब्ला सोंनाय बायदियै जोंनि बे सोंनाय बायदियै therefore सोंनाय बायदिब्ला मा जादों जिहेतु कुइजआव बाहागो लानाय थाखो 10 नि फरायसाफ्रा हौवा आरो हिन्जाव जयै 10 होनगोन ओंखायनो सेथि बाथ्रा बायदियै नैबे मोनसे समानथाय फैबाय जों बे समानथायखौ 1 होनबाय आरो नैथि बाथ्रा बायदियै मा जागोन नैथि बाथ्रा बायदियै जिहेतु 4 बारा लादों हिन्जावसाफ्रा x y is equal to x होयोबा माबा जानाय नङा हौवासाफोरजों समान जागोन x जों समान जागोन 4 खौ दानख'योब्ला हिन्जावसाफोरनिफ्राय दानख'योब्ला आरो नङाबा बिथिं जोङो हिन्जावसाफोरजों समान खालाम y is equal to x plus 4 होनांगोन दा जों हौवासाफोरजों समान खालामनोबा हिन्जावसाफ्रा 4 बारा जानानै दं y आ बारा जानानै दं 4 बेनिखायनो जों 4 खौ माइनास खालामबाय दा जों बेयाव आं बिदिनो लांबाय जों सानफुंबा मा मोनगासिनो दं y is equal to x plus 4 बेखौ मोनगासिनो दं बेखौ जों कुइसन नंबर 2 होबाय दानिया जोङो आंना आरो जायगा थोलालाय बेनिखायनो आं गोजौ नैबे सोंनायखौ खोमोरफिननांसिगोन जायगा नांगौलाय गतिके नायदो जायगाया मोनसेया थोगोन खोमा therefore बेनिखायनो 1 नं समानथायाव समानथायनि थाखाय जों मा खालामनो हायो जिहेतु x plus y is equal to 10 therefore y is equal to मा जायो बे जायगाया बेयाव थिग जानाय नङा गतिके गोजौनो लांसै therefore 1 नं समानथायनि थाखाय जिहेतु x plus y is equal to 10 बेनिखायनो y is equal to minus x आरो नै नं समानथायनि थाखाय मा जागोन जोंनि समानथाया y is equal to बेयाव मा मोनो जों x plus 4 जों फारिलाइ खालामनो फारिलाइ दं फारिलाइ x आरो y बिन्दुफोरखौ जों दिहुनना लानो नायदो 1 नं समानथायनि थाखाय मा जानानै दं x खौ जोङो 6 लायोबा 10 minus 6 4 y आ 4 जागोन आरो बेबायदिनो जोङो x नि मानखौ जुदि 4 लायोबा 6 जागोन दानिया जों फारिलाइ लानि जों फारिलाइनि 2 आ जोंनि नैबे गतिके x आरो y बेनि मानखौ जोङो
मा लानो जुदि x खौ 0 लायो नैबे समानथायाव x खौ जुदि 0 लायो अब्ला 4 जागोन आरो बिदिनो x खौ जुदि 1 लायो अब्ला 5 जागोन 1 + 4 5 बे जागोन अनजालि फरायसाफोर नायदो जोङो जि सानफुंदों समानथाय नंसेनिफ्राय जोङो मा मोनबाय समानथाय नंसेया जोंना x + y = 10 होमब्ला नैबे x + y = 10 जायोब्ला y नि मानखौ जों 10 - x मोनगोन 10 - x दा बेयाव जोङो जोंनि सावगारिखौ फज'नो थाखाय x आरो y नि मानफोरखौ जों दिहुननो हागौ जरा बिन्दोफोरनि मानखौ दा जोङो x नि मानखौ 6 लायोबा 10 - 6 4 y नि माना 4 फैगोन 4 आरो जुदि x खौ जों 4 लायोब्ला 10 - 4 मा जागोन 6 जागोन 10 - 4 6 बे 6 x खौ 4 लायोबा y नि माना 6 जायो बे फारिलाइ नंसेयाव जायजों जोङो दोंसे गोथों हांखो मोनगोन आरो 2 नं समानथायनिफ्राय जों नैबेनिफ्राय 2 नं समानथायनिफ्राय बे आसलते नैबेसे 2 नं बे 1 नं गतिके नायदो बेयाव जोङो y = x + 4 मोनदों नैबे दा बेयाव फारिलाइ नंनै जों खालामबाय x आरो y नि जरा बिन्दोफोर जों मोनगोन दा नैबेयाव y = x + 4 आव x नि मानखौ जुदि लाथिख' होयोबा मा जागोन +4 थागोन y नि माना +4 थागोन आरो बेयाव जे x आ जुदि 1 जायोब्ला अब्ला 1 + 4 जागोन अब्ला y आ मा जागोन 5 जागोन y = 1 + 4 5 जागोन अनजालु फरायसाफोर जों बेबायदियै सानफुंनो हायो आरो जों बेखौ नायदो जों बे बिन्दोफोरखौ फज'नानै जोंनो सावगारियाव जायगा नांगौलाय आङो सावगारिखौ बोनानै दिन्थिनि जायगा नांगौलाय आङो दा बेखौ आरो खोमोरबाय अनजालु फरायसाफोर जों सावगारियाव फज'नो थाखाय जों दानिया मा खालामदों जोङो सावगारि बिलाइयाव से नं समानथायनिफ्राय मोननाय जरा बिन्दो से नं समानथायनिफ्राय मोननाय जरा बिन्दोफ्रा मा 6,4 आरो 4,6 थिग बिदिनो आरो आच्छा बिन्दोफोरखौ फज'नानै बे सावगारि बिलाइयाव आं AB होनबाय AB दोंसे गोथों हांखो मोनबाय आरो बेखौ दारि होनानै 2 नंनिफ्राय समानथाय बेथ'बा गाज्रि खोनायो 2 नंनिफ्राय मोननाय जरा बिन्दो मा दं 0,4 लाथिख' 4 आरो मोनसेया 1,5 फोरखौ फज'नानै CD गोथों हांखोखौ
मोनबाय दानिया नायदो आरोबाव जोङो जायगानि आंखालाव आरोबाव जोङो मा खालामबावनांसिगोन आरो खोमोरबावनांसिगोन जोङो बे जायगाखौ बेखिनिखौ अनजालु फरायसाफोर जोङो सानफुंनानै मोननाय से नं समानथायनिफ्राय मोननाय जरा बिन्दो 6,4 आरो 4,6 बेखौ फज'नानै जोङो मा मोनबाय ए बि दोंसे गोथों हांखो मोनबाय होननानै जोङो लिरबाय थिग बेबायदिनो 2 नं समानथायनिफ्राय मोननाय जोङो 0,4 आरो 1,5 बे बिन्दोफोरखौबो जरा बिन्दोखौ फज'नानै जों सिडि गुबुन दोंसे गोथों हांखो मोनबाय दा जों बेखौ बे गोथों हांखोफोरखौ जोङो जोंनि ग्राफ सावगारि बिलाइयाव जों फज'नोसै जायगानि आंखालाव आरो फिर बेखौ आरो खोमोरफिनबावनो गोनां जाबाय जेबो नङा मानोना जोंनि जरा बिन्दोफ्रा फारिलाइयाव टेबोलाव दङ अनजालु फरायसाफोर बेबायदि जोङो साखाफारा जानानै सावगारि बिलाइ ग्राफ लेखा ग्राफ सुजाब लानानै जों मा खालामनांगोन दा जोङो सावगारि बिलाइयाव जों मा मोनो दोंनै गाहाय अक्ष जों मोनो दोंनै गाहाय अक्ष बिनिनो नैबे एक्स दिस एक्स नैबे वाइ दिस लाथिख' बिन्दोआव दानलायो दा जों फज'फुङोबा जिहेथु बे सावगारि बिलाइ नङा अब्लाबो जों जास्ट आयदा हिसाबै सावगारि बिलाइ मोनाखै जेखियानो जादोला जों आयदा खालामनानै नोंसोर न'आव मोजां सानफुं मोनसे सावगारिनि मोनसे बर्ग दब्लायनि लावथाइखौ नोंसोरो से सानगुदि हमनानै लानो हायो बा मोननै बर्ग दब्लायनि लावथाइखौ नोंसोर से सानगुदि हमनानै गोनांथि बायदियै दा सावगारिफ्रा जोंनिया मा जागोन ए बिया जागोन जोंना ओरै जागोन नै बेबायदि जागोन ए बि बेयाव जोङो 4 6 4 ओमफ्राय गुबुन दोंसेया मा जागोन जोंना मा जागोन ओरै जागोन नैबिदि जागोन सिडि बे सिडि नैबे एबि बे एबि जेराव दानलायदों बे 3 नैबे बिन्दोआ जों हमबाय पि हमबाय 3 7 ओरैहाय 3 1 2 3 नैबे जाहैबाय बे मा 7 3 7 बिदि जागोन बियो नैबे बिन्दोआ जाय 4 6 जागोन 4 6 आरो मोनसे बिन्दोआ जाय 6 4 थिग बेबायदि जागोन 0 4 नैबे 0 4 ओमफ्राय 1 5 1 5आ नैबे जागोन बे 1 5 अनजालु फरायसाफोर नायदो जोङो सानफुंनानै मोननाय समानथाय नंसेनिफ्राय मोननाय जरा बिन्दो 6 4 अनजालु फरायसाफोर नायदो जोंनो समानथाय नं जितु सेनि जरा बिन्दोफोर 6 4 आरो मोनसे 4 6 बेखौ जों फज'नानै ए बि दोंसे गोथों हांखो मोनबाय ओमफ्राय 2 नं समानथायनिफ्राय मोननाय जेनाखि 4 0 4 आरो 1 5 0 4 आरो 1 5 बेखौ फज'नानै जोङो मा मोननो हायो सिडि गुबुन दोंसे गोथों हांखो मोननो हायो दा ए बि आरो सिडि समानथाय मोननैनिफ्राय मोननाय दोंनैबो सावगारिया मा बिन्दोआव दानलायदों नैबे पि बेखौ आं बिथिं दोनालासिनो मा खालामनाङो बेखौ पि 3 7 6 4आ
बियो 6-4 नि बेफोर 6-4 बे गतिके जों लिरनायाव मा होनबावनो हायो बेनिखायनो दोंनै गोथों हांखो गावजों गाव गोथों हांखोआ गावजों गाव पि बिन्दोआव दानस'लायदों आरो बे बिन्दोनि थावनि बेसाना बिन्दोनि थावनि बेसान माबेयो P37 होमब्ला अनजालु फरायसाफोर बेबायदि सानफुंनानै जोंनो होनाय जेनाखि सोंथिफोर बे सोंथिनि सानफुंनायखौ जों खालामबाय अनजालु फरायसाफोर नोंसोरो न'आव मोजां नायदो आरो जोङो बेबायदिनो गुबुन बे सोंथिनिनो गुबुन सानखान्थि जों सानबावनि आनजाद नायबावनि जों एबार बे 1 नाम्बारनि मोननै दंमोन मोननैयाव आं मोनसे खालामबाय बेनिनो दा जोङो 2 नम्बरनि खालामनो सोंथि 2 नम्बरनि खालामनो नै नम्बरनिया जाहैबाय जोंनिया आङो बर्डआव आरो सोंनायखौ लिरबाय थालिया अनजालु फरायसाफोर खेबसे फरायनो सोंथि 3.2 निनो सोंथि सोंनाय 2 नि A1 by A2 B1, B1 by B2 आरो C1 by C2 रुजुथायफोरखौ रुजुनानै गाहायाव होनाय हांखोआरि समानथाय जराफोरा दिन्थिनाय हांखोफोरा मोनसे बिन्दोआव दानस'लायो ना लिक जायो ना बले नांजाबलायो जों बेखौ आनजाद खालामनो होदों बेयाव सोंनाय 2 नि जेनाखि सोंनाय 2 नि जेनाखि सोंथिफोर दङ 1 नाम्बाराव मा दं 5x minus 4y plus 8 is equal to 0 मोनसे समानथाया गुबुन मोनसे समानथाया 7x plus 6y minus 9 is equal to 0 2 नम्बराव दङ जोंहा 9x plus 3y plus 12 is equal to 0 बेनिनो गुबुन मोनसे समानथाया 18x plus 6y plus 24 equal to 0 आरो 3 नं दंबावो जोंहा 3 नं दंबावो बे 2 नंनि रमान 3 बेनिया जाबाय महरा 6x minus 3y plus 10 is equal to 0 आरो बेनि मोनसे समानथाया twice x minus y plus 9 is equal to 0 अनजालु फरायसाफोर सोंथि 3.2 निनो सोंनाय 2 नियाव मोनथाम मा दङ सोंनाय दं 1 रमान 1 रमान 2 रमान 3 दा बे मोनथामनि मादाव आं मोनसेल' खालामगोन बाखि मोननैखौ नोंसोर न'आव सरसा खालाम हुदा खालाम दा जोंनिया मा जोंनियाव आं सोंनायखौ फरायथिनानैनो होबाय सिम्पली जों बेखौ मिथिनानै लानांगोन जे जोंनि बे मोनथाम सोंथिया
जोंनो जरा समानथायनि मोननै सोलायस्लु गोनां जरा समानथायनि जेनेखि सानफुंनायाव मोननाय जेनेखि रादाय मोनथामनि मादाव मोननै समानथायनिफ्राय सानफुंनानै मोननाय दोंनै बैसागुआरि हय मोनसे थि बिन्दोआव दानस'लायनो हागौ, मोनसेया जाहैबाय जाबसिनलायनो हागौ बैबायदि रादायाव, आरो मोनसेया जाहैबाय लिक जानो हागौ। दा बिनिनो बे रमान मोनथाम सोंनायनि जों बबेयाव गोलैयो बेखौ आनजाद खालामनानै नायगोन। फिननायाव आं नैखौ खालामनोसै, बाखि मोननैखौ न' खालाम। 2 नंनि फिननाय जोंहा नायनांगौआ जाहैबाय मा, जिहेतु बेयाव मा दं, A1 आ बेसेबां दङ, जिहेतु मा दं A1 नायदो 9 दं, A2 मा दं 18 दं, B1 मा दं +3 माने 3 दं, B2 मा दं 6 दं, आरो C1 12 दं 12 दं, C2 24 दं। होमब्ला therefore जोङो नायनो, therefore A1 by A2 A1 आरो A2 नि रुजुनायखौ जों मा मोननो थांगासिनो दं, 9 by 18 means 1 by 2, आरो मा मोननो थांगासिनो जोङो B1 by B2 बिनि जाव 3 by 6 दं, आरो जोङो मा मोननो थांगासिनो दं C1 by C2 नि रुजुनाय अर्थात 12 by 24 सानफुंबा जों मा मोनगासिनो दं 2 बाहागोनिसे। दा नुबाय जे जोङो मोनथामबो रुजुथायनि माना, नैबेयाव मोनसेखौ आङो माबा खालामलांबाय, बेबो 1 by 2। नायदो A1 खौ A2 जों रुजुनायनि मानाबो 2 बाहागोनिसे, B1 by B2 खौ रुजुनाय मानाबो 2 बाहागोनिसे, C1 by C2 नि रुजुनाय मानाबो 2 बाहागोनिसे, गासिबनिबो माना एखे। देरफोर जोङो बेनिखायनो जोङो मा मोनगासिनो दं रुजुथायफ्रा A1 by A2 बे समान सोरजों B1 by B2 is equal to C1 by C2 बे समान सोरजों 2 बाहागोनिसे हाफ 1 by 2 बेजों समान। बेनिखायनो जों मा खालामनो हायो, therefore होनाय जरा समानथाया होनाय जरा समानथायनि सावगारिया रिप्रेजेंटेशन ऑफ ग्राफ सावगारिया मा जागोन गावजों गाव जुदि बे रादाय जायो मा जायो जोंहा नांजाबलायगोन, गावजों गाव नांजाबलायगोन नांजाबलायनायखौ एसे बोरैबा जाबावो, जों जाबसिनलायगोनबा साबसिन जायो। नांजाबनायबा मोननै जोगोरै नांजाबना थानो हागौ, जाबसिननायबा खिन्थु मोनसेनि सायाव मोनसे कनसाइडेन्ट जाबसिनलायगोन। गतिके अनजालु फरायसाफोर जों नुबाय जे सानफुंनानै नुबाय जे जों मा बे रादायाव जोंनो होनाय 2 नंनि रमान 2 नि सोंनायनि फिननाया बेबायदि जानानै दं। अर्थात रादायाव जों सानफुंना मोनबाय A1 जों A2 जों रुजुनायनि जि मान, B1 खौ B2 जों रुजुनानै मोननाय जि मान, C1 खौ C2 जों रुजुनानै मोननाय माना गासिबो समान 2 बाहागोनिसे 1 by 2 हाफ। बे रादायावनो जों मा मोनगासिनो दं, जोङो जरा समानथायनिफ्राय मोननाय जेनाखि बोसावगारि दोंनै बोसावगारि बिसोर गावजों गाव जाबसिनलायगोन, कनसाइडेन्ट जागोन। दा जोङो बेखौ जिहेतु जोंनिया बर्डआ ग्राफनिबो नङा, गतिके न'आव बे समानथायखौ
yनि मान खालामनानै बेखौ जोङो 3जों रानजोबजानानै जाहाथे yनि मानखौ दिहुनदो बेयावबो जोङो 6 जों रानजोब जायो बिनिफ्राय yनि मानखौ दिहुनदो अब्ला जों बेयाव मा मोनगोन बे सावगारिखौ मोनगोन आरो बे रादायजों बे गोरोबहैगोन अनजालु फरायसाफोर गतिके नोंसोरो बेखौ निश्चय बेखौ न'आव नायगोन आं मिजिं फारिबाय दा जोङो आरोबाव 3 नं सोंनायनि जेनाखि फिननाय दा बेयाव नैबेखौ नायदो नोंसोरनो आङो होमवर्क हिसाबै दोनदों बेयो 7x प्लास मामोन बेयो 6y मोन 6y बे मोननैखौ आङो होमवर्क हिसाबै दोनदों गतिके नायदो होमवर्क 3 आं खाथियाव बोनानै लाबोनो 6x minus thrice y plus 10 equal to 0 twice x minus y plus 9 is equal to 0 बेखौ आङो नोंसोरनो होमवर्क दोनबाय होमवर्क अनजालु फरायसाफोर गोसो हो जों जेसेबां हुदा खालामगोन एसेबांनो राफोद जागोन खम समनि गेजेराव बाङाय समनि गेजेराव जों बांसिन फिननाय होनो हागोन जायनो खम सरसा खालामगोन बेयो रोङोब्लाबो बिनो फिननायाव गोबाव सम नांगोन हयथ' बहाबा एसे सौथुनानै एलो मेलो जानानै समा मा जागोन आबानि जागोन जोंहा आरो बिदि जायोब्ला मा जागोन जोङो हाफुंनाय नङा बे रोखोमै अनजालु फरायसाफोर जों सोंथि 3नि नायबावनि जों सोंथि 3आव बेखौ आं आसा फारिबाय जे नोंसोर बेखौ होमवर्कआव बे मोननैखौ सोंथि 3.2नि सोंनाय 2नि रमान 1 आरो रमान 3 बे मोननै सोंनायखौ न'आव खालाम नेक्स्ट जोङो बे सोंथिनिनो 3 नंखौ जों खालामनो 3 नंखौ जोङो आवगायबावनि कुइसन 3 आव जोंहा गोबांथार दंथारो रमान 1 आव दं जोंहा thrice x plus twice y is equal to 5 ओमफ्राय मोनसेया twice x minus thrice y is equal to 7 नै नङाव मा दं जोंहा twice x minus thrice y is equal to 8 4x minus 6y is equal to 9 3 आव दङ 3/2 x plus 5/3y is equal to 7 मोनसेया 9x minus 10y is equal to 14 नम्बर 4 आव दं जोंहा नम्बर 4 रमान 4 5x minus thrice y is equal to 11 मोनसेया minus 10x plus 6y is equal to minus 22 रमान 5 दंबावो जोंहा 4/3 x plus twice y is equal to 8 मोनसे दङ twice x plus thrice y is equal to 12 दं नायदो अनजालु फरायसाफोर बेनि फिननाया जों मोनबा माबा होदों जोंनो मोनबा होदों जों 1 खौ नायनि फिननाय 1 नंनि फिननाय बे 1 नंनि फिननाय 1 नङाव जोंहा मा दङ
जिहेतु बेखौ समानथायखौ लाना फैनो थ्राइस x प्लास टुवाइस y माइनास 5 इज इक्वल टू 0 आरो टुवाइस x माइनास थ्राइस y माइनास 7 इज इक्वल टू 0 जिहेतु बेयाव जों मा होनगासिनो a1 इज इक्वल टू 3 a2 इज इक्वल टू 2 बेबायदिनो b1 इज इक्वल टू प्लस 2 b2 इज इक्वल टू माइनास 3 आरो c1 इज इक्वल टू माइनास 5 c2 इज इक्वल टू माइनास 7 नायदो देयरफोर जों जुदि a1 खौ a2 जों रुजुयो मा जायो 3/2 जायो आरो जों बेखौ मोनबो खालामनो हाया आरो मा जायो जों नायबावदो मा b1 by b2 b1 by b2 नायदो बेसेबां जानानै दं बेना माइनास 2/3 दा जों बेयावनो रोखा जायो मा रोखा जायो देयरफोर a1 by a2 बियो b1 by b2 नि मानजों एखे नङा मानोबा 3/2 आरो माइनास 2/3 बे एखे नङा अब्ला मा जागोन जोंनि फिननाया बे फिननाया जोंनाव जि सोंदों बेयो देयरफोर फिननायाव होनाय समानथाय जराया आर जानाय आरो मा जागोन मोनसेल' मावफुंथाय गोनां आरो मोनसेल' मावफुंथाय गोनां अनजालु फरायसाफोर जोङो 2 नं सोंनाय जेनाखि फिननाय इनियाव ए नि मानखौ a1 माना 3 a1 नि माना 3 ना जों मा खालामो नै बिसोरनि नैबे 1 नैबे 3 a2 नि माना 2 b1 नि माना 2 b2 नि माना माइनास 3 c1 नि माना माइनास 5 नैबे माइनास 5 बेखौ बारहरबा बे माया जायो माइनास 5 c2 नि माना बेखौ बारहरबा माइनास जागोन आगसिनिफ्राय आगदा समानथायखौ बारहरबा माइनास 7 अर्थात माइनास 7 दा जों नुबाय a1 खौ a2 जों रुजुबा जों बिनि माना 3/2 2 बाहागोनि 3 जायो आरो b1 खौ b2 जों रुजुबा मा जायो दानख' 2 बाहागोनि 3 जायो जेराव 2 बाहागोनि 3 आरो दानख' 3 बाहागोनि 2 समान नङा अर्थात जोंनि रादाया बबाव फैखो a1 by a2 is not equal to b1 by b2 जाबाय जुदि बेबायदि जायो बे रादाया जेब्ला फैयो जों मोनगोन मा जोंनो होनाय जरा समानथायनिफ्राय मोननाय बोसावगारिफ्रा गावजों गाव थि मोनसे बिन्दोआव दानस'लायगोन बिनिखायनो होनाय समानथाय जराया आरजानाय आरो मोनसेल' मावफुंथाय गोनां थिग बेबायदिनो जोङो गुबुन बेबायदि एखे आदबजों जोंखौ जिहेतु समानथायफ्रा जोंनो होनाय समानथाय जरा समानथायफ्रा माबे रादायाव गोलैयो आरो माबायदि मावफुंथाय दङ गैया आरजानाय ना आरजायै जों बेखौ मोननो हायो अनजालु फरायसाफोर गतिके जोङो दा सोंथि 3 नि सेखौ जों सानफुंनायाव जों मा मोनबाय बेबायदि मोनबाय माने जोंनि रादाया मोननै बोसावगारिजों मोननाय जोंनि जेनाखि रादाय बे रादायफ्रा जोंनिया मा जायो दोंनैबो बोसावगारिया मोनसे थि बिन्दोआव दानस'लायो बेनिखायनो बे समानथाया आरजानाय आरो मोनसेल' मावफुंथाय गोनां गतिके आं 1 नं सोंनायनि फिननायखौ बेबायदि होबाय आरो नंगौ आं बेयाव खोमोरबाय बेखौ 1 नंखौ गुबुनखौ जोङो न'आव सरसा खालामनो हायो जोङो
नायबावनि मोनसे हायो नामा आरो सानफुंनो सल्लिस मिनिट जाबाय ना दोनसै बिदिबा बेहाय आखुवाखौ जाबावगोन ना दोनसै बिदिबा अनजालु फरायसाफोर आं नोंसोरनो हमवर्क हिसाबै बेहाय बे माखाखौनो दोनबाय सम आरो खाबु मोनोबा जोङो उननि क्लासाव बेफोरखौ जोङो मोनसेसो बा मोननैसो सानफुंबावनो हागोन थ' बे दिनैनि जेनाखि सम बे बिलिफांफ्राव बेलासिफ्राव सानखान्थिया सानावबो सानजायो बेनिखायनो नोंसोरो बेखौ साननि समावबो 2 नं 3 नं 4 नं 5 नंफोरखौ नाजा ओरैनो जों नुगासिनो दं बेहाय A1 आ 2 A2 आ 4 A1 आ -3 B1 आ -3 B2 आ -6 बेखौ ओरै लाबोबा मा जागोन समानथायखौ बहरोबा -8 जागोन बेनिखायनो C1 आ -8 आरो नैबे 2 नं समानथायनिखौबो 9खौ समानथायनिफ्राय बारहोबा जों -9 जागोन बेनिखायनो C2 नि माना -9 जोङो बेयाव मा नुगासिनो दं 1/2 बेबो 1/2 खिन्थु नैबे नङा 2/4 राफलि रायलायदों -3/-6 माइनास केन्सेल जाबा 1/2 2/1/2 बेखौ समान जायो थिग बेबायदिनो जों बेयाव नायबाय -8 -9 मिन्स 8/9 जाय 8/9 आ मा बेजों समान नङा होमबा बे रादाया जोंना नों गोलैगासिनो दङ A1/A2 is equal to B1/B2 is not equal to C1/C2 जुदि बेबायदि जायो बे रादायाव फैबा जों मिथिनांगोन मा बेयो लिक समानथाय मोननैनिफ्राय मोननाय जेनाखि दोंनैबो सावगारिखौ जोङो सावगारि बेलायाव फज'गोन दोंनैबो सावगारिया मा जागोन लिकसो जागोन पेरेलेल जायोबा मा बे आर जायै जागोन बेखौ जों सानफुंनानै मोननाय नङा आर जायै जागोन बेनिखाय अनजालु फरायसाफोर जास्ट आं माखासे हिन्स होबावबाय नोंसोर न'आव बेखौ मोजाङै सानफुंदो आरो जेसेबां हुदा खालामगोन जेसेबां सरसा खालामगोन एसेबां माने खम समनि गेजेराव बाङाय समनि गेजेराव जोङो गोख्रैसिनै फिननाय होनो हागोन अब्ला जोंहा मुलाम्फा जागोन समानो बेसेन दङ ना बेनिखायनो अनजालु फरायसाफोर जोङो आं आसा फारिबाय न'आव बांसिन प्रेक्टिस खालाम you should more practice गतिके आरो आं बांद्राय दिनैनि दानि बे समाव जेनाखि लकडाउननि थाखाय जोङो जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों सानखान्थि आरो गुबुन गुबुन आयदानि सोलोंनाय आरो फोरोंनाय आयदाया जागासिनो दं बे खाबुखौ नाजावनानै बांसिन जिहेतु जों थाखोनि खथायाव सोलोंनायनि खाबुखौ दासिम मोननो हायाखै ओंखायनो आसा फारियो जे नोंसोरो बे क्लासनि गेजेरजों जौगागोन मुलाम्फा खालामना लागोन गावखौ बेखौ मिजिंथिनानै जोबनायाव आं नोंसोरनो गाहाम हामलायथि हरबावनानै दिनैनि क्लासखौ बेयावनो फोजोबबाय होननानै आङो फोसावबाय गोजोन्थों।